आंखौ नोंहा दा संनानै जानोबा जादो जोंनिखौ एसे फोराननानै दोनदो होनबाय आरो लोगोफोर नै मोनबाय गेसखौ बन्द खालामबाय आं दासो ना सिलाया मा हालोद जानानै दं सि फोरानदों ओरै मा नुदों नोंसो मा नुदों नोंसोरालाय एसे दुगामारा ओंखारनो आं दाखोर सिबदों नुवाखै नों मैलाखौ जाम्बा दुगैनांगौ दा दिनै ओरैबायदि लेथ्रा जाबाय रेक्सुआ बुंनांला हायावल' उन्दुयो हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय सिथ्ला सिबनानै ओरैबायदि गरम मोनबायना फांखायावसो जिरायफैबाय आं सिबखांबाय लामाखौबो एसे सिबना हैबाय ओमफ्राय दहायनो मर्निंआवनो सिखांनानै फासि सादोंमोन आं मैया बुंखादों फासि सागोन आङो लस जायो होननाया 17था नांमारदों आरो नायाहाय औ दोनदो बेयावनो 17था नांदों बेनिफ्राय 7थाया एसे उदैया दुदों आरो आं बेखौ जाया 10थाखौल' जागोन बे माखासेखौहाय फोराननासो दोनगोन आरोना बिदि उदै दुबाथाय आङो बायो गोरानाव दोनजाबा जेबो मोना ओमफ्राय गोथाङाव मोना बेनि थाखायनो आरोना नालाय नों दा साया मोनबा बे एसे नायानो नांनाय नङामोन ना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो बायनानै जाबा आरो मेरला दाम आरोना फवायावनो 100-120 थाखा 150 बेबायदि आरो स' ओमफ्रायो मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय लोगोफोर नायलांबाय थादोलाय ब्लगखौ जोबजासिम दिनै आं नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो मा खालामनो हाया दिनैथ' स्कुल गैया नालाय स' ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बेफोर अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय नै दानिसो आङो मा बुस्थु हाननानै लाबोदों देखायगासिनो दं आरोना गोलोमफ्रुजोब्बाय सिला सिबखांबाय आरो फिथाइ हानदोंना आङो सफारि फिथाइ माने एसे मोननाय दंमोन आरोना माने मैयाथ' मर्निंआव एसे हाननानै लांबाय आङो आब'नो ओमफ्रायो हाखु-दाखु टाइमाबो हास्लाबासैना बिनि आरो हानबावबा मेरला मोनगौमोन ओमफ्राय गोजौआव दंमोन ओमफ्राय आं बेखौ मोनहास'वा बिनिफ्राय आरो बोरायाबो मर्निंआव सिखाङा ओमफ्राय मैयाबोथ' बेलासि दाखालिबो बेलासियावहाय हानखानानै दोननो टाइमिंआनो मिलायाखै आरोना लोगोफोर बेनि थाखायनो ओमफ्राय एसे आङो हाननानै मोनबोदों आरोना स' नायलांबाय थादो नै बेसेबांबा बुरजा मोनबोलायबाय आरोना आङो नैबेनो सबसे देरसिन आरोना लोगोफोरनि एकदम गोजौआव दंमोन बे बायह्रायावहाय नैबेबो बिराद गोथाव जागोन आरोना नै साइसाव नायनानैहाय टेस्टि नुखायो जानि थाइसे हानानै लाबाय नै एसे बे दा थाबावबा गाबोनबा मोनफुजोबसिगौमोन जाजानाय नंलामोन दानि एसे मोजांखाबाय नै बिदिखौ बोराया जाया आरोना एसे बिना ख्रुम अरनो मोननाय जानांगौ होनबासो जायो बोराया बिदि मोनथांग्राबाथाय जाला होनबासो अरखा जालायबाय आरोना देखायनो नोंसोरथ' अरखानानैसो जायो नुगोना बेगरा गैला बिगुरल'सै बेखौबो बेबायदिनो जागोन बेयो अरखाल' जायो आरोना लोगोफोर गोथाव लोगसु गैला टेस्टि डेन्जार स्मार्टखा रेक्सुआ माखौ आरो हाबावनो एसे र' ना बेगरखौल' अरखानानै जायो मालाय डेन्जार टेकनिक दंखायोलै जानायनि रेक्सुआ दुगैनांगौ दे मैला जाजोब्बाय मर्निं जाबाय ओमफ्राय दहायबो जोङो नानिजों आंजों दहायनो आरोना सनालि आंजों केक जाखांबाय ओमफ्राय सनालियाबो दिनै आंजों समान सिखांदों आरोना 5थायावनो ओमफ्राय स्कुल गैयाना आंथ' नानिनो टिफिन हरनो केक लाबोदोंमोन दाख्लैयो बे 30 थाखा दंमोन पेकेट गिदिरा बेखौ लाबोदोंमोन ओमफ्राय सानैजों जाबाय जोङो बेखौनो ओमफ्राय मोनसे बिदानो दोनबाय दा जायोना जायाबा दा नानिया मोनजाफिनगोन आरोना बेलासियावहाय मर्निं बिदि जाबा देहाखौ थाजिम मोनोना लोगोफोर जाना लागासै ओमफ्राय बेनिफ्राय खामानि मावनानै लानोसै आरोना नाया दहायनो नै बिसोर गाज्रि जाबाय बिसोर मोजां साइडआव मिउजिक दामगासिनो दं दे लोगोफोर स' लोगोफोर दहायो एकदम माने गान दामगासिनो दंमोन आरोना बोराया एखमबा बिदिनो बेना गोसो जाबाथाय दामो ओमफ्राय आंबो एखमबा गोसो जाबा दामो आरोना ओमफ्राय जोंना ब्लुटुथ बक्सआ गाज्रि जानानै दङ गाज्रिथ' ब्लुटुथ बक्सआ जेबो गाज्रि जायाखै माने बे चार्ज होग्राया माने बे चार्जआनो हाबाखै आरोना हाबा
दा बेखौ बानायहैनांगौ आरोना बेनि थाखायनो उपार बोरायरायावनो गान दामगासिनो दंमोन आरो बे टिभिजों जेखौ जों माबायो दामो उफार फिसा दङ मोनसे बेखौ माबायो आरोना बेयो दामो ओमफ्राय आंबो एखमबा गोसो जाबा दामलाबायो ओमफ्राय नाया बेखिनि मोन्दोंमोन आरोना ओमफ्राय माखासे 17थायावहाय 6था ना 7थायानो एसे गाज्रि जादों आरोना गाज्रि माने बे उदै दुबायमोन बेनि थाखायनो फोरानबाय आङो बेखौहाय दायो ओमफ्राय बाद बाखिखौहाय एवथ्रमना दोननोसै आरोना मोनायाव जानोसै दायोथ' जाला आरोना दा सानावहाय जाला नाखौहाय मानोना सानावहाय ओंख्रि दंखायो आहा मैयानि स' लोगोफोर संनानै खावनानै लाग्रोसै ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन आरोना ओमफ्राय देखायनि जोंनि सिलाया मा हालोदाव जानानै दं लोगोफोर ना सिलाया मा हालोद जानानै दं सि फोरानदों ओरै मा जे फोरानदों भगबान सान्दुंआबो गोसाथार सान्दुं गोसाबाबो बांद्राय नुजाया आरो गोसा होनबाबो माने एसेबां नुसारनाय सान्दुं गैया दोहो ओरैबायदि गरम ना बुंनांला आरोना लोगोफोर एसे खामानि दामानि मावनानै लानोसै स्कुल गैयिफ्रावनो थाब-थाबनो ना माथो होनो लोगोफोर आंनि बेडरुमानो ओरैबायदि लेथ्रा गुलाय गुजाय सिजों बुंफबनानै दंना लोगोफोर बेखौनो फोसाबनांगौ नायनोसै दा बेखौबो टाइमानो जाबावनायसो नङा दस्रा खामानि मावनानै ओमफ्राय फासिबो फोसाबनांगौ बेखौ दाहाय फोसाबसै आरोना लोगोफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नै नाखौ एसे एवनानै दोनथ'नोसै नै ना बेदरा 100 थाखानि बेदर अमा एक्स' मोननै मोनथाम रुना होबाय आङो बेखौ आं एवबाय टेस्टिखानो एवनाया टेस्टि नुखाबाय लोगोफोर नै एसे दै होबावगौ ना बेयाव एसेल' होदोंमोन मस्लाजोंल' ओमफ्राय नै मस्लाया एकदम फुरा मा होनो गेब्लेजोबनानै नुदोंना बे पियासजों माने आं ग्रिटाराव होदोंना बेखायनो गुरा नुजोबदों स' लोगोफोर बेदर संनानै नुदोंना मानि थाखाय संदों बेखौ खोन्थानि आरोना बेदरा जोंनि नङा थारमाने संनो होफैदोंसो आदामोनहा ओमफ्राय बिसोरो माने मोनायावसो जासिगोन आरोना ओमफ्राय गावसिनिखौ फोराननानै दोनबाय ओमफ्राय एसे 100 थाखानि जौखौ आं संनानै जाबाय आरोना माने आंखौ नोंहा दा संनानै जानोबा जादो जोंनिखौ एसे फोराननानै दोनदो होनबाय आरो मोनायाव संनानै हरनांगौ आरो नङाबाथ' आंहा ना दंखायो आं माने बेदर लाबोनो नङा होनब्ला ओमफ्राय आरो मैया मोनानिबो ओंख्रि दंखायोमोन आंहा संनांखायानोमोन ओमफ्राय बाट होमबाबो बेदर नुबाय नालाय जानो लुगैबाय बेनि थाखायनो संबाय आरोना आं लाबोनाय नङा दे लोगोफोर नोङो मर्निं आंसो लायनाय बेदर बोरायाबो लायनानै होफैखानाय नङा एफा मर्निंआवहाय बिसोर आदामोनहा माने मर्निंआवनो होफैदोंमोन नालाय ओमफ्राय बाद बाखिखौ गावस्रा बबावबा थांनांगौनो सोलाबथ'ला दा बेखायनो दा मोनायाव संनानै हरदो बेखौहाय फोराननानै दोनदो होननायखाय आङो सान्दुंआवबो बांद्राय गैया जिखुनु फोरानबाय आङो जाखिनि राना जिखुनु खालि गाज्रि जायैनि थाखायनोल' आरोना संगासिनो दङ मोनसिगोन आरोना लोगोफोर नङाबा सानगोन ना हाब ना थानानैबो बेदर संगासिनो दंबावो आरोबाव मैया मोनानि ओंख्रि दं होननानै खोन्थादों मासेबां जासुलि सानगोन आरोना लोगोफोर बाट जासुलियाथ' जासुलि होनबाबो आं बिदि माने मोननै मोनथाम संखाया आरोना संनायानो नाखौ एवथ्रमनानै दोनबाय आङो ओमफ्राय बेदरखौहाय मालायनिखायसो संदों दै लोगोफोर फाइनालि लोगोफोर नै मोनबाय गेसखौ बन्द' खालामबाय आं दासो आंना ग्रेभिखौथ' एसेबाबो दोनखाथारनांगौ आरोना लोगोफोर ओंखामजों जानो थाखाय जाथों गेलेजाया गेलेनाङा मोनबाय लोगोफोर दायो बेदरा बरियानो ओमफ्राय दरसे साखिनायनो होननानै लादों आरोना नै दरसे ओमफ्राय बे मोदोम गोरलैनो बेखौ साखिगोन आरोना आङो जानो लुबैदों अमा जायै मोदोमफ्रा बुग्लाव बुसि जाजोब्बाय होनबाबो अमा जानायखौनो गारा आरोना लोगोफोर माथो होनबावनो स' ओमफ्राय दायो ओंखाम जानांसिगोन दसे थानानै बोराय दाबो फैयाखै आरोना दा फैथ' मिन्थियाबो फैयाबा नानैजों जाग्रोनोबो हागौ जोङो ओंखामखौहाय फाइनालि जोंना रिक्स'आ दुगैखांबाय रिक्से गुडबाय दे हेन्डसेक दे सना दे हेन्डसेक राइट हेन्ड गुड बय दे लेफ्ट हेन्ड लेफ्ट हेन्ड हो औ गुड बय थुखैजाबाय रिक्स'आ दिनै मैला जाथारबाय दा साफा नुदों आरो मेगनानो मैखि गनाय बायदि नै ओरै गोजा जाजोबो सुबाबो खारला र' जिरायदो दे आं खामानि मावसै दे गुड बय